जों दिनै सन्जना देबबर्मा ससियेल मिडियायाव नुगै जे खबरा खबर नाहारै बिनि पारा सुबानन्द पारा म कल्याणपुर आरडी ब्लकनि पश्चिम दारकापुरनि 2 नं वार्ड नि पारा ओ सन्जनानि जे हाया बिनि बुफानि मुंखाय देवेन्द्र देबबर्मा ओ पाराव जों खोनावै दिनै 13 तारिख जुलाइ 2026 जों बायथां फायै नायफैगैयाबो आंनि लगिव दिनै नेतृत्व दङ श्री बिशारन्जन देबबर्मा मनरन्जन देबबर्मा बरकलिनो प्राक्तन चेयारमैन जोङो फाइमानि मूल कारण गाय बो बिसारम्बई प्राय कैंसर रोग मानजागै कैंसर बाय रोग मानजागै कैंसर रोगी बो हाया थंगार क्लाय दं किंतु कयेक जना बरक जरा सुब बुद्धि सम्पन्न बरक बिनि हाया खोनावी आगिनो फाइया फाइ अनेक चुबा चुरी ना बुई चेष्टा खायो बनो किंतु बो जे रोग उनखा और रोग साधारणत रां कम बाय हामिया अब बर्तमान सिनी इंडिया नि कैंसर रोगनि जतनी निरामक जागा माने टाटा मेमोरियल जे हास्पाताल मुंबई वो आधुनिक और चिकित्सा और माया हंकाय हयतो बिनि माने सम्पूर्ण सुस्थ लाख आमबागै अनेक रां नांनाय खुबी गरीब अंशनि बर बीपीएल परिबारनि बर बुईतो बनो कम बेस चुबासु मानो किंतु आस कम चुबासु मा बेंगिया आंगा साखायो बर्तमानी जे सरकार दुईटा सरकार एकटा खाय एडीसी सोसाइटी जिला परिषद नि जे सरकार एवं राज्य सरकार बर्तमानी जे राज्य सरकार त्रिपुरा स्टेट गवर्नमेंट बर दुईटा सरकार तुम बनो अन्यान्य बरनो जेबे साहाय्य खायो आमते हाइनो विभिन्न संस्था फान्ड आमते बे बनो साहाय्य खायखाय बो बिनि रुग हामिनानि बा ऑपरेशन खायनि बा बिथि आराय पाइजारानि अब खूब बेसी व्यापार नला ते अन्यान्य बरक बो अन्यान्य संस्था बो बुंथानि बां खुलुमुया फारो बुंथानि आवेदन दंनाय जेखाने पान दंथुम मानगोनां चिनि बुकुबजुग 16 बছरनि बयस मात्र सिक्ला ग्रप बिनि बागै जाते चुबा चुबिथुं जतनो जे मानसा रां रहतुं बा रिबायथुं आं आबो आनि पक्कइतां चुबा चुदु माने चुबा सानो आं निजिबो जतटुकु मानसा जों जतटुकु मानसा चिनि पक्किबो सोंबनो चुबा चुरि फैनाय एबरिना बागै जों चेष्टा खायनाय जाते बो काम करंगै माने भबिष्यत जीवनो जाते सुनागरिक गुंगै जनगणनि आनि बो माने कथांखाय तंमानानि कांक्रे तंमानानि अबनानो सुरिमु आंगना सन्जना काम जाते उनथु